बिथांमोना बायदिसिना बाथ्रा बुंखागोन खारन दिनैनि दिनावहाय थानेश्वर बसुमतारिया जेनगोना रोखा जानानै दङ बिथांखौ समस्तिनि रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामदों रायजो राजाल' बाथ्रा नङा आं बुंबाय दङ गुबुन मिडियायावबो बुंदों थानेश्वर बसुमतारिखौ बिपिएफनि नेता कर्मिफ्रानो एक्सेप्ट खालामाखै जायनि थाखाय केन्डिडेट डिक्लेयार होनायनि उनावहाय सियार बुख्रुबदों सालानि मासक आमि नाखां होननानै बुंदों मिडियानि सिगाङाव मिडिया लेंहरनानै मानो खारन बे माबायाव गोजोननाया बहा थानो खारन मा दाखालि 20 खालार केन्डिडेट डिक्लेयार जानायनि उननिफ्रायनो आङो मानास समस्तिनि गुबुन जायगाफ्राव गिदिंदोङो रायजो राजाफोरखौ लोगो हमदों बुद्धिजीबिफोरखौ लोगो हमदों मास्टार प्रफेसारफोरजों रायलायदों तो रायजो राजाफ्रा मा सिन्ता खालामदों जिहेतु गिबि खेबनि थाखाय भट थुनो थांगासिनो दङ तो रायजो राजाफोरजों रायलायना बुजिनानै मोनदों आङो तो रायजो राजाफ्रा दिनैनि समाव आंनोनो भट थुनो थाखाय थियारि जादों नैबे समाव सार पिपिएफनि बिथांमोना फोरमायबाय दंदि नोंथाङा सावथुनजों थाबाय था मोगथां महराव फैनाङा बिथाङा जेननाया रोखा थानेश्वर बिथाङा देरहाना फोरमान जाबाय होननानै फोरमायबाय दं मा बुंगोन सार बेयाव थानेश्वर बसुमतारिया सासे मास्टारमोन मास्टारावनो थाबाय थानांगौमोन पलिटिक्सआव फैनो नाङामोन नङा होमबा तो पलिटिक्सआव मास्टारा फैयाब्ला प्रफेसारा फैयाब्ला आर्टिस्टआ फैयाब्ला नङा होमबा ससियेल वर्कारा फैयाब्ला साहित्यनि एबसुनि दैदेनगिरिया फैयाब्ला राजनितिकआव सोर फैगोन ना बै फौसालिया मानसिफ्रा थानांगोन नङा होमबा खोथायासो राजनितिक नाथाय बे राजनितिनि गेजेरजों जों समाजाव सोलायनाय लाबोनो हायो फोसाबनाय लाबोनो हायो जाय बिथांमोना राजनितिकखौ लामा दालां मावनायनिल' होननानै साननानै रां खामायनायनिल' होननानै साननानै लादों बिथांमोना बे बाथ्राखौ बुंगोन फैलाया सिनेमायावनो थाबाय थानांगौ होननानै आं बुंनो नागिराखै थानेश्वर बसुमतारिया मास्टारानो जाबाय थानांगौ होननानै बिथांमोना बुंनायखाय आङो बुंदों तो बिथांमोना बायदिसिना बाथ्रा बुंखागोन खारन दिनैनि दिनावहाय थानेश्वर बसुमतारिया जेनगोना रोखा जानानै दङ बिथांखौ समस्तिनि रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामदों रायजो राजाल' बाथ्रा नङा आं बुंबाय दङ गुबुन मिडियायावबो बुंदों थानेश्वर बसुमतारिखौ बिपिएफनि नेता कर्मिफ्रानो एक्सेप्ट खालामाखै जायनि थाखाय केन्डिडेट डिक्लेयार होनायनि उनावहाय सियार बुख्रुबदों सालानि मासक आमि नाखां होननानै बुंदों मिडियानि सिगाङाव मिडिया लेंहरनानै मानो खारन बे माबायाव गोजोननाया बहा थानो खारन जोंनि सालबारि ओनसोलनि मानासनि ओनसोलनि मोजां दैदेनगिरि डक्टर दुलेन बसुमतारि भाइस प्रिन्सिपाल सालबारि कलेजनि साहित्यजोंबो बिथाङा सोमोन्दो दं गेलेनाय बिथिङाव सोमोन्दो दं ससियेल वर्कार सासे तो ससियेल वर्कार हिसाबै बिथाङा केन्डिडेटखौ मोननांगौमोन सालबारि ओनसोलनि मथंगुरि ओनसोलनि रायजो राजा माबा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ लुबैदोंमोन दिलीप सरगयारि दङ सासे गोजाम इयुथ दैदेनगिरि सासे जुब नेता बिथाङाबो बिदोंमोन बिथांनोबो होआखै अमल नार्जारि दंमोन बिथांनोबो होआखै दा बिथांमोन लकेल मानसि गोरों मोजां मानसिनो होआबालासिनो सिगाङाव 10 बोसोर एमएलए जाखांनाय सासे सिनियर बैसोगोरा जायखौ जोङो बेबी बुमार जेनेरेशननि मानसि होननानै बुङो बेबायदिखौ होफैनायखौ बिपिएफनि नेता कर्मिफ्रा जोंनो माने जास्ट जाबसिननानै होदों मोनसे खर'आव माने मोनसे अजनल' गारनानै दोनफैदों होननानै बुंदों 10 बोसोर एमएलए जानायाव जेबो मावनो हायैखायनोथ' दिनै बिथांखौ गावनि समस्ति बाक्सायाव लाखियाखै बाक्सानि रायजो राजाफ्रा बुंदों थांनाय 10 बोसोराव बियो जेबो मावनो हायाखै बेनो सोर भट होनो जों भट होआ बियो देरहाखाया होननायखायनो बिथांखौ दिनै बाक्सायाव लाखियाखै मानासाव हरनाय जादों तो रिन्जय बर' बिथाङा बुंदों नोंथाङा बिपिएफआव थांलाय फैलाय आलासि जाहैबाय थायो होननानै मा बुंदों बिपिएफजों आंहा मोजां सोमोन्दो दं बिदा फंबायनि सोमोन्दो दं लोगोनि सोमोन्दो दं बाय बाहागि जाथि खुरमानि सोमोन्दो दं आङो बिपिएफनाव थाङो बिपिएफनाबो आंनाव आलासि जानो फैयो बेलाय मा गिदिर बाथ्रा जाखो नङा होमबा रिन्जय दैमारियाथ' उदालगुरिनिसो मानसि जोंनि मानासाव जे आङो बिपिएफनि मानसिजों ओरैजाय बिदा फंबाय बायदि सोलिबियोबा बुजिनानै मोनो दा गतिके मानास समस्तियाव बिपिएफनि नेता कर्मिफ्रा थानेश्वर बसुमतारिखौसो रिजेक्ट खालामदों सियार बुख्रुबदों फैलाखौ नोंहा बिथांमोना बुंदोङो जोंथ' मोजाङै सोलिलायखाग्रा बाय बाहागि बिदा फंबाय आलासि जालायलायखाग्रा गतिके आसिया नोंनावनो थांगोन होननानै बुंदों जिहेतु रायजो दलनि अन्जन तालुकदारा बिथाङा बुंबाय थादों इउपिपिएलजों आंनि कन्टेस्टआ जागोन होननानै नोंथांखौ फार्स्ट इउपिपिएलजों रायजो दलनि गेजेराव कन्टेस्टआ जाखागोन अन्जन तालुकदारा थार बाथ्राखौनो बुंदों नङा होमबा खारन अन्जन तालुकदारा मानो बुंदों
बिथांमोना सानदों जोंहा एनडिए दङ एनडिए बा दिनै अन्जन तालुकदारा देरहानायनि बाथ्राखौ मा खारनाव बुंदों एनडिएआ सोर दा नङा होमबा अर्थात बिजेपिआ सोर दङ दा मानासाव नङा होमबा थ' बेखायनो आङो बुंदों थानेस्वर बसुमतारिया कन्टेस्टआव फैया अन्जन तालुकदारनिल' बाथ्रा नङा बियो आंनिल' बाथ्रा नङा बियो बेवहाय सिरि सिरि नेसनेल मिडियानिफ्राय फैनाय सांबादिकफोर जायफ्रा प्रेडिक्सन होनो थाखाय स्टाडि खालामफैदों बिथांमोनाबो बुंदों थानेस्वर बसुमतारिया कन्टेस्टआव फैया होननानै नोंथांनि देरहासारनाया रोखा आंनि देरहासारनाया रोखा खारन रोखा आं नैबेनि थाखायनो बुंदों जा माइनरिटि भाइफोर नङा होमबा माइनरिटि भाइफ्राथ' बिपिएफनो होखाला बेनि थाखायनो बिपिएफआ कन्टेस्टआव फैया होननाया बिपिएफनो होलाबा रायजो दल आरो इउपिपिएलनि गेजेराव होगोन दाना रायजो दलाव मानो होनो माइनरिटिफ्रा जेरावनोखि बिथांमोना इलेक्शननि समाव गावसिनि हा हु गावसिनि सम्पति जीवन निरापत्तानि थाखायसो भटखौ थुयो दा सम्पति हा हुनि निरापत्तानि बाथ्रा बुङोब्ला बिटिआरआव मोननैल' अपसन थायो मोनसेया जाबाय बिपिएफ मोनसेया जाबाय इउपिपिएल बिपिएफखौ माइनरिटिफ्रा रिजेक्ट खालामबायबा बिसोरनि बिकल्पआ इउपिपिएल खारन रायजो दला बिटिआरआव जेबो अस्तित्व गैया बिटिआरल' बाथ्रा नङा बियो आसामावबो जेबो अस्तित्व गैया सासेल'सो एमएलए दं अखिल गगৈ थ' मुस्लिम रायजो राजाफ्रा बे खोथाखौ बुजिनानै मोनो रायजो दला माइनरिटिफोरनो बिटिआरआव जेबो निरापत्ता होनो हाया होगोनबाथाय बियो प्रमद बर' सार इउपिपिएल हान्जायासो खारन थांनाय बोसोराव जोङो निरापत्ता होदों माइनरिटिफोरखौ बिथांमोनखौ जों कुनु दिन उच्छेद खालामाखै बिथांमोनजों बर' माने मुस्लिमनि गेजेराव जोङो कुनु दिन नांलाय खमलाय खालामाखै बरन्स बिथांमोननो मस्जिद लुनो थाखाय जों हा होदों बिथांमोननो 2 लाख करि फैसा होदों मस्जिदाव 250टा मस्जिदाव थ' बिथांमोना दिनै बुजिनानै मोनदों रियेलाइज जादों थांनाय बिटिसिनि इलेक्सनाव जोङो गोरोन्थि खालामदोंमोन बे गोरोन्थिखौ जों सुद्रायनोसै we have to rectify it होननानै बुंदों दा गतिके बिथांमोना खमैबो 60% इउपिपिएलनो भट थुगासिनो दङ बाखिखिनि जोंहा एआइडिआव एसे मोनसिगोन रायजो दला मोनसिगोन दा बेखायनो आंनि देरहानाया निश्चित बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों नङा होमबा आं बुंदों रायजो राजाफोरनावथ' रावनावबो मार्का बुनाय थाया बिपिएफ इउपिपिएल बिजेपि होननानै दाखालि सोरबा नांगोलाव भट थुदोंमोन बे गिदिर बाथ्रा नङा टाइम एन्ड सिचुएसनखौ लानानै सोलायनो हायो जेनखासिगोन थानेस्वर बसुमतारिया जायखौ दिनैनि सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा बुंबाय थादों थानेस्वर बसुमतारि बेखौ जों आबौसो जायो जोंनि बिबौ सोमोन्दोनि मानसि फिसौआ गावनि बिबौखौ गावनि दैदेनगिरि जाजानो लुबैया सल'बाथासो खोनासंनो लुबैयो बिबौनिफ्राय बेखौ सेंग्राफ्रा बुंदों दा बेखायनो थानेस्वर बसुमतारि जेननाया रोखा बेखायनो दाख्लै जायफ्रा बिपिएफआव भट होदोंमोन जिहेथु बिसोरो सोलाय सोल' भटखौ होबाय थायो नंगौना भटआ सोलाय सोल' जायोखायनो सरकाराबो सोलाय सोल' जायो मालाबा इउपिपिएल फैयो मालाबा बिपिएफ फैयो मालाबा कंग्रेसबो फैगोन बिजेपिबो फैगोन थ' बेखायनो रायजो राजाफ्राबो सिद्धान्त लानो नागिरदों देरहाखागोन केन्डिडेटनो जोङो भटखौ होनोसै होननानै बिपिएफनिफ्राबो दा भटखौ थुनो नागिरदों